Mausam bro. Lah, ini जाबाय जाबानि Mausam बर'नि जोनोम सान थांनाय बोसोर थारमाने थांनाय माने 2017 जोनोम जादोंमोन बारा जाबाय बृहस्पतिबारमोन दा बे 3 बोसोर थांबा 3 बोसोर जालांबाय दिनै 2002आव बे 17निफ्राय 2002आव 3 बोसोर जाबाय नालाय दिनै समबार गोलैबाय बिनि जोनोम साना दिनै Mausam बर'नि जोनोम साना जाबाय 2020 2017 2020 दा 3 बोसोर जाबाय जुननि 29 दिनै जुननि 29 ना दिनै जाबाय जोनोम सान दिनै 5 बाजियाव दा ओंखायनो Mausam बर'खौ मोजाङैनो केक हानो थाखाय खावलायहरनाय जाबाय Happy birthday to you! Happy birthday to you! सनाथि रुफाथि माननांलायगौ हाजोंनो समायना मिथिंगापुरी सनाथि रुफाथि माननांलायगौ हाजोंनो समायना मिथिंगापुरी जोंनि लांगोनायाव सियाल गाबदों सांग्रेमा जोंनायाव नुवा माथो उन्दैफ्रा जिरायथोंसै सिलाय गुलिखौ दागावसै उन्दैफ्रा जिरायथोंसै सिलाय गुलिखौ दागावसै सनाथि रुफाथि माननांलायगौ हाजोंनो समायना मिथिंगापुरी
गावनि थांनानै थारो थांना थानो हो थांनानै थारो थांना थानो हो सनाथि रुफाथि मानोना लायगौ आजोंनो समायना मिथिंगापुरि जोनोम फुरिया सनानि फुरि थैजों सिग्लाबनाय मोजां नुगोनदि साननानै नाय लोगो नोंबो एसे गोजोन फैनाया नंला गोबांसे गोजोन फै